दिनै आं गारि सायावनो हरखाबै अफ्रि दैमारि आरो फैलासार बिथां सानैनि माखासे सासेया माबा मोनसे लिरदों सासेया माबा मोनसे फोरमायदों बिसोर सानैनि भिडिअखौ आं खालायदों माबाफोर गोरोन्थि जायोबा बयबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिफ्रायबो आं निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो किन्तु बेफोरखौ गावो दै फैला नों बेखौ मिथिगौ ना मिथिया नोंथाङा दिनै बर'नि गेजेरावनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जाना थानो लुबैदों বছৰ এই তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে নিৰবিচ্ছিন্নভাৱে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই অসমৰ ৰাইজক আগবঢ়াইছিলোঁ বৰ্তমানলৈকে ৪,০০০ লোকক বাল্য বিবাহৰ বাবে গ্ৰেপ্তাৰ কৰি পক্সো আইনৰ অধীনত তেওঁলোকৰ বিচাৰ ন্যায়ালয়ৰ সন্মুখলৈ লৈ যোৱাত অসম আৰক্ষী সফল হৈছে অহা ছেপ্টেম্বৰ মাহত বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে দ্বিতীয়টো বৃহৎ অভিযান আমি আৰম্ভ কৰিম जायगायालाय मा निजोम दरसि दरसि मानसिफोरनि थांलाय फैलायाबो खम माबाफोरसो जादों नामाब्रा साला बुरबक दान मोनब्रै जेलाव थाहैनायावनो बेखौनो बावबाय से जाबाय बर'फ्रा बेखायनो दासो लाजि मोनदों साला गावबा गावनि सार्थखौ नागारलायाबा बहा देरहानो साननैसोनि उनाव लाथिख' बर'जों बड'लेण्डखौबो लाजासिगोन बिसोर फैला ओरै फैलाय देग्लाय किन्तु इलेक्सनाव लेक्सार होबाथाय नों आंखौ रायनो मोननाय नङा दै आरो जुदि हायोब्ला नों आंजों फैफिनबानो जाबाय मिथिबाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो दिनैनि समाव आं अफ्रि दैमारिनि जानानै फैलासारनिसिम आं निमाहा बियो आं दिनै फैलासारनि खाथियाव अफ्रि दैमारिनि जानानै फंनैसो भिडिअ खालायनायनि दिनै बे आंनि चेनेलाव आं अफ्रि दैमारिनि जानानै भिडिअ आं खालायदों मानो होनोबा मैयानि समाव आं जेब्ला भिडिअखौ हगारदोंमोन बे समाव अफ्रि दैमारिनाव सोंहरदों फैलासारा माबा मोनसे लिरनाया माबाफोर थालांदों नामा होननानै अब्ला बे बुंदों एसे नों खोनासंलाय आरो लिरनायखौ नायलाय अब्ला आङो बड'लेण्ड बुब्लियाव फरायनानै नायो आरो खोनासङो अब्ला बेबायदि माखासे बेरेखा लिरनाय गैया बिनि उनाव आं अफ्रि दैमारि बिथांखौ आं बुंहरो बेबायदि समाव अफ्रि दैमारिया बुंहरो मानो होनोबा माबा मोनसे टेनसनाव दंमोन मानसिया आरो साननैसो सिगां अफ्रि दैमारिया आंनि सायाव बुंदोंमोन गावनि गथ'फोरखौ फिसाजो फिसाला फरायबाय थानायाव माबा मोनसे उसुबिदा जादों आरो न'खरनि माबा मोनसे जेंना जाबाय थादों आरो लोगोसे हर सान अपारेशन गिदिंबाय थादों होननानै गावनि खुगानिफ्राय फोरमायहरदों दा आं सानो फैलासारनि बेबायदि माखासे लिरनानै माबा मोनसे गुबुन चेनेला फैलासारनि माखासे खोथाफोरखौ फोरमायदों दा गासैबो चेनेलाथ' फैलासारा बेबायदि खामानि मावनायखौ जोबोद गावनि गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बाख्नायदों आरो लोगोसे XNDB-नि बेबायदि माखासे रायजोनि बा समाजनि खामानिखौ मोजां मावनायखौ बाख्नायदों XNDB-नि जानानै आरो अफ्रि दैमारिनि जानानै आं फैलासारनिसिम आखाइ खबजोबनानै आं गोरोन्थिनि सायाव आं निमाहा बियो आरो माखासे मावलांनांगौ खामानिफ्राव जाहाथे फैलासारा मरेल सापर्ट बा माखासे समाजनि खामानि मावनो आगान सुरबाय थानायाव XNDB-फ्रा बेफोराव माखासे फैलासाराबो गावनि सम होनो हायाबाबो माखासे लिरनानै जाहाथे बेबायदि मरेल सापर्टखौ जाहाथे फोसावबाय थायो उननि समफ्राव आरो लोगोसे आं बेखौनो फोरमायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा अफ्रि दैमारिया माबा मोनसे टेनसनाव दं बेखौ जों खोनाबाय थादों न'खरा एसे जेंना आरो गावनि गथ' गथायनि माखासे फरायनायनि जेरैबायदि हस्टेलाव दोनलांनो थाखाय आखायाव थाखा थाइसेबो गैया होननानै खोनानो मोनो आरो लोगोसे समाजनि खामानि मावबाय थानायाव बिथांमोना हर सान अपारेशनाव ओंखारबाय थादों होननानै गावनि खुगानिफ्राय फोरमायहरो दा बेबायदि टेनसनावसो माबा मोनसे अबेबा खोथाखौ खोनासंफ्लांबाय नामा दा बिनि थाखाय आङो गले आङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनावबो आं अफ्रि दैमारिनि जानानै आं निमाहा बियो आरो फैलासारनिसिम आं गले आखाइ खबजोबनानै आङो अफ्रि दैमारिनि जानानै आङो निमाहा बियो उननि समफ्राव जाहाथे बेबायदि माखासे खोथाखौ लानानै
जाहाथे एक्स एनडिपिफोरनि सायाव फैला सारा गाज्रि मोना आरो जेरैबायदि जों बर' समाजनि गेजेराव फैला सार बायदि सासे बुजिना आरो बेबायदि सासे गेदेरमा जोङो दिनै नुवाखै मानो होनोबा सोरबानि सायाव सोरबा जानायमोनबा दिनै फैलाया पुलिसनि सायाव केस हैबाय बा पुलिसनि सायाव आं केस हैगासिनो दं बेबायदि बुंगौमोन बर' हारिनि गेजेराव आङो फैला सार बायदि रावखौबो नुवाखै दिनै गावजों गाव माखासे ससियेल मिडियायाव दान्थे बोथे जाबाय थानाय समाव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोबा डाइरेक्ट पुलिस थानायाव केस हैनाय अबेबा कर्ट कासारियाव केस हैनाय बर'फोरनि खुगायाव जों सोरांबानो बेबायदि खोनायो नाथाय जों खोनादों फैला सारनिफ्राय गोरोन्थिया बयनाबो जाफ्लाङो आरो माबा मोनसे फरायदों माबा मोनसे बुंफ्लांदों थिग दिनै जाय बुंग्रा आरो जाय बुंजाग्रा दिनै गुबुन गुबुन माखासे चेनेलाव फैला सारा जेरैबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव गनायथाव आरो बेबायदि जोंनो बर' हारिनि गेजेराव सासे गोरों आरो बेबायदि बुजिना मानसि नांगौ दिनै जाय मानसिया दिनै गोरोन्थिनि सायाव माबा मोनसे बुंफ्लांदों नाथाय गावखौ खाथियाव लोगो मोनोबा बा एक्स एनडिपिनि खामानि मावनो माखासे रायजो राजाफोरनि खावलायनायाव जेरै एक्स एनडिपिफ्रा नाजादों थिग फैलायाबो अफ्रि दैमारिजों बुंजानाय आरो सोमखारि जानायनि उनाव दिनै बुङाखै दे अफ्रि दैमारिनि सायाव आङो थानायाव केस हैबाय थानायाव केस हैनो थांगासिनो दं सारनि खुगायाव जों खोनायाखै बेबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव नांगौ मानो होनोबा जोंनि बर' समाजनि गेजेराव दिनै गावजों गाव ससियेल मिडियायाव बखिलायनानै माबा मोनसे गोरोन्थिखौ गावजों गाव निमाहा जोङो नुलायाखै आरो माबा मोनसे गोरोन्थिखौ फोरमायलायनाय दिनैनि समाव जों नुवाखै आङो आंनि चेनेलनिफ्राय आं बाख्नायो फैला सार बायदि सासे बुजिना मानसि बर' समाजनि गेजेराव जों नुनाय नङा दिनै फैलायनि जायगायाव सोरबा थानायमोनबा अफ्रि दैमारिखौ बुंगौमोन अफ्रि दैमारिनि सायाव आङो केस होबाय अफ्रि दैमारिनि सायाव आङो थानायाव केस हैनो थांगासिनो दं नाथाय माखासे गावनि गोदै खुगानि रावजों गावनि रोंगौथिजों मोजांसो माखासे अफ्रि दैमारिखौ बा अफ्रि दैमारिखौ बुंनायानो गासैबो बर' इउटुबारफोरखौ माखासे बर'नि जायफोर मालाबा समाव सोरखौबा माबा मोनसे बुंफ्लाङोबा गोरोन्थि जायोबा बेफोरबायदिनि माखासे लामाखौ गावजों गाव माखासे पुलिस थानायाव थाङालासिनो गावजों गाव ससियेल मिडियायाव नङाबा लेंहरलायनानै सावरायलायनायनिफ्राय साबसिन माने फैला सारनि खुगानिफ्राय जों हमदांनो हादों बिनियाव आं दिनै बुङा सानदोंमोन अब्लाबो आं दिनै बर' समाजनि गेजेराव फैला सार बायदि दिनै फैला सारनि दिनै खुगायाव जुदि बुंफ्लांनायखौ दिनै थानायाव केस हैनो थांबाय बा थानायाव आं केस हैगोन बेबायदि फैला सारनि खुगायाव जों खोनानो मोनाखै बेबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव नांगौ मानसि हिसाबै माबा मोनसे मालाबा बुंफ्लाङो मालाबा माबा मोनसे गोरोन्थिया जायो नाथाय जों दिनै सोरांबानो सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबा मोनसे बखिफ्लांनाय बेबायदियाव सोरबा बखि जाग्राया लोगो लोगो थानायाव सोरबा माबा मोनसे बुंफ्लांनाय बा माबा मोनसे बुजिस्लाबैयाव माबा मोनसे जुदि बुंफ्लाङोबा डाइरेक्ट केस जोंनि बर' समाजनि गेजेराव पुलिसनि खाथियाव केस बा गामियाव सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो माबा मोनसे जुदि चेनेलनि गेजेरजों जुदि निमाहा बिलाइनो हायाबा आरो चेनेलनि गेजेरजों जुदि निमाहा बिलाइनाया जायाबा अब्ला जों दिनै मानसि हिसाबै थांनानै थानायाव जोबोद दुखुनांथाव बिनि थाखायनो आं दिनै फैला सारनि जिबायदि माखासे अफ्रि दैमारिखौ बुंनायानो गासैबो बर' माखासे इउटुबारफोरखौ बुजायहरनाय जादों आरो जायफोर माखासे जाहाथा भिडिअ खालायनाय बेफोरनि खाथियाव माखासे एडभाइस हरदों फैला सारा बे जोबोद बाख्नायथाव बिनि थाखायनो आङो फैला सारनिसिम अरायसम एक्स एनडिपिनि सायाव जाहाथे फैला सारा गाज्रि मोननानै थाया आरो अफ्रि दैमारिनि सायाव जाहाथे गाज्रि मोना आरो लोगोसे अफ्रि दैमारियाबो फैला सारनिसिम गावनि चेनेलावनो गावनि माबा मोनसे बुंफ्लांनायखौ जाहाथे दैमारिखौबो आङो फैला सारनिसिम गावनि चेनेलाव गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिगोन होननानै आङो आसा खालामो।